हामबाय जोंनि मिडिया दाखुरावनो दिनै 29 तारिख जोंनि मण्डल 43 Karbook मण्डल अफिसनि बिसकाङाव जों दिनैर बीजेपी फाइ मा फाया माने मा फाइ माखे मेन कारण हांखे जों नायहा 2021 जों जों थानसा हिए तिप्रासना हामग्रा हिए जों नायहा विशेष करे जोंनि Karbook विधानसभा इसियो नेतारन से थानसाओ कुनो जनसाधारणनि थानसाओया जोंनि तिप्रासारनि थानसाओया ग्रामे गंजे थानसाओया ताकसु अबदि कुनो पाब्लिकनि जोंनि तिप्रासानि बये सामुताया जे व्यक्ति नेता सनाय आबुनि जागावनो थांगो कुनो पाब्लिकनि कुनो हामख्राय नुया आंबो पान्दावो जों बाध्य खिए सारा त्रिपुरा राज्य बा भारतबर्षआव जोंनि नरेंद्र मोदी जी सबका साथ सबका विकास ये जे स्लोगान दी तुम जों आबुना विश्वास खिए तिनी जों जाहाते जोंनि Karbook अफ आंतरि सारा त्रिपुरा राज्यनि काउ सासेया जोंनि Karbook अफ सबका साथ सबका विकास उन्थो जोंनि तिप्रासा एरियाव ग्रामेर गंजे जत तिप्रासाराव जोंनि नरेंद्र मोदी नेतृत्वे सबका साथ सबका विकास निश्चय तिप्रासा हामख्राय उन्थो हिया आंबो ये जों तिनी मा फाइलाहा तिनी जों जॉइनिंग खेला जोंनि वाइटेप Karbook रिजनल कमिटिनि ब्रह्मनां प्रेसिडेंट जोंनि ताकुक दा रविंद्र देबर्मा ओंखाय ताइ फाइमानजाक फाइका जोंनि Karbook ब्लक कमिटि त्रिपुरा मथानि सिनियर लीडर ताइबो फाइमानजाक फाइका जोंनि वाइटेप Karbook रिजनल कमिटिनि Cashier ताइबो नेतृत्व रक दङ गोबांमा बिसकाङाव जों कयेकदिननि बिसिङाव ताइबो ताइ कायसा दफा जों बर' धरনের जों जॉइनिंग खालाय फुनुकनाय हायनि बागै ताबुक जों जतन सारा त्रिपुरायाव खानाय दङ जे ताबुक जों बीजेपी फाइका सबका साथ सबका विकास तिप्रासा हामख्रायनि बागै बुइ सानाय खाना कमेन्ट रक नायदि ताबुक सराबसाकेनो कमेन्ट खायजानाय जे बीजेपी हाब कांखे तिप्रासना हामजा गया तिप्रासना गादरी खायो आबा हाइकक रै जदिसे म हाइकक सानै रक बीजेपी तंगेबो तिप्रासा हामख्राय खालायमानो कखे बखासे काहाम नांगौ जे जागा पार्टी खाय तंफानो कुनो अंना करे जारा तिप्रासा दफा हानि साइ तंनाय रक जे जागा पा हाबतों तिप्रासानि बै कक साना नांनाय आम अंना नांनाय पार्टी जुदां कांखे तिप्रासना हामजा गया आबुनि क गया हायनि बागै जों बिसकांगो जोंनि 25 नतुन बाजार मालबासानि जोंनि Abindra Reang न जों गप्लाय बुट बायखे पास खायनाय जोंनि तिप्रासानि जे थानसानि कक न पिरिनाय जों जोंनि नरेंद्र मोदी नेतृत्वे जों जत तिप्रासानो थानसा खायनाय उन्नति खालायनायनि जों चेष्टा खालायनाय हायनि बागै जत सारा त्रिपुरानि बर'नो काबगो जों जत फायनाय जोंनि नरेंद्र मोदी नेतृत्वे जोंनि त्रिपुरा राज्यनि जोंनि डक्टर मानिक शाह मुख्यमंत्रीनि नेतृत्वे जों जोंनि तिप्रासानो थानसा खायनाय उन्नति खालायनायनि बागै आं कयजौ जतन हामबाय।